अरुणाचलाव खामानि मावनो थांदोंमोन। अरुणाचलाव खामानि मावनो थांनायाव आथिङा बायदों। दा डक्टरनि हस्पिटालाव दंहैयो। जों बख'ना लाबोनो हायाखै। रां रुफा गैयानि, फैसा थाखा गैयानि गासिबो हा बां फाननो गोनां जाजोब्बाय। फंसे बाथ्रा दङ, मानसिया सानो इसोरा सिफायो। थारैनो बे बाथ्राजों गोरोबफ्लेनाय गंसे न'खर। 1 नं जयन्तपुर गामिनि थागिबि बिथां कमल बर', जाय बिथाङा सानै गथ'खौ बिसि फिसायखौ लानानै जिथु न'खर खुंफुबाय थादोंमोन, बे खुंफुनाय समाव जिउ राहानि थाखाय अरुणाचलाव खामानि मावहैदोंमोन। जाय मावहैनाय समाव बिथाङा मोनसे जाब्रबथायनि गेजेराव गावनि थोंसे आथिंखौ, आगदा आथिंखौ बिथाङा खोमाना लानो गोनां जादोंमोन। गिबियाव आं बिथांनि न'खरखौ दिन्थिनो नाजागोन। जिथु राङापारा समस्तियाव थानाय गंसे न'खर, 1 नं जयन्तपुर गामिनि न'खर कमल बर', जाय न'खरा गोरिब थाखोनि मोनसे न'खर, जाय न'खरा बोथिसे ओंखामनि थाखाय हालाय हाफाय जानो गोनां जायो। बोथिसे ओंखामनि थाखाय गुबुननियाव हाबा मावाब्ला, गुबुनाव खामानि मावाब्ला, जायनि न'खराव अदाबाव अर जोङा, बेफोरबायदिनि न'खराव दिनै दुखुनि बाथ्रा, बिथाङा गावनि न'खर संसारखौ सोलिनो थाखाय गुबुनाव हाबा मावहैनो बा गुबुनाव खामानि मावहैनो थांनायाव गावनि थोंसे आगदा आथिंखौ बिथाङा खोमाना लानो गोनां जादों। जायनि जाहोनाव दिनै गंसे नङा गंनै देहा फाहामसालियाव बेयाव नङा बैयाव बिथांमोना लांनानै गोबां खस्थ'नि गेजेरजों, रांखान्थिनि आंखालजों बिथांमोना भुगिनो गोनां जादों। जायनि जाहोनाव दिनैसिमबो लाख लाख थाखानि गोनांथि जानायनि जाहोनाव बिथांमोना रायजो राजानिफ्राय आरो बिथांमोना माखासे अनसुंथाइनि थाखाय, रांखान्थि अनसुंथाइनि थाखाय बिथांमोना हांख्रायदों। आं बिथांनि बिसि, बिथां कमल बर'निनो बिसि, आं बिथांजोनिफ्राय आं माखासे बाथ्राखौ मिथिना लाना, जिहेतु नोंथांनिनो फिसाय मोनसे दुखुनांथाव अबस्था आथिं दोङो, बे माबोरै जादों? आंनि फिसाया अरुणाचलाव खामानि मावनो थांदोंमोन। अरुणाचलाव खामानि मावनो थांनायाव आथिङा बायदों। दा डक्टरनि हस्पिटालाव दंहैयो। जों बख'ना लाबोनो हायाखै। रां रुफा गैयानि, फैसा थाखा गैयानि गासिबो हा बां फाननो गोनां जाजोब्बाय। जिथु अनसुंथाइ लुबैदों मा? रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ होगोन होनना आसा खालामदों। आरो लकेल एमएलए फोरनिफ्रायबो, आरो गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानिफ्रायबो मदद मोनगोन होननानै आसा खालामदों। आरो आंनि खाथियाव गुबुन सासे गामिनि रायजो, सासे जागिरि, बिथांमोनजोंनो ज' एखे लोगोयै गामि खुंनाय, जिउ खुंनाय बिथां, आंनि सासे गामिनि सासे बिथां दङ। आं बिथांनिफ्राय फोरमायजानो लुबैगोन। जिहेतु मा फोरमायगोन, जिहेतु नोंथाङा जिहेतु मोनसे दुखुथिया न'खराव गसंनानै दङ। नंगौ, जाय जाहोनखौ लानानै जों बे सिथ्लायाव गसंदों, बे जोबोद दुखुनांथाव, फोरमायख'हायै दुखुनांथाव। 1 नं जयन्तपुर गामिनि थागिबि बिथां कमल बर', थांना थानाय समाव बिथाङा जिउ खुंनायनि आयदाखौ लानानै न'खर न'खर बायदि बायदि खामानिजों थागिबि रायजोफोरखौ मदद खालामबोनाय सासे सुबुंमोन। दुखुनांथाव, बे न'खर खुंनायनि आयदाखौ लानानैनो
बिथाङा अरुणाचलाव खामानि नागिरना थांदोंमोन। अरुणाचलाव खामानि नागिरना थांनायावनो 3 आगस्ट खालि मोनसे जाब्रबथायाव बिथाङा आगदा आथिङा मोनसे फाहामख'हायै थासारिजों माने माबा जाबाय, सिलिंखार जाबाय। बे जाथायखौ लानानै फोसाब फाहामसालिफोराव 3सो फाहामसालियाव गिदिंनाय जाबाय। सेथियावनो जोंहा नारायणआव लांदोंमोन, नैथियाव टमुकियाव लांदोंमोन, थामथियाव दा गुवाहाटी बायहाटानि सिगनास हस्पिटालाव दासान्दि दङ बिथाङा। हस्पिटाल कर्तृपक्षजों मोनसे एकर्ड दङमोन जे 1,50,000 बिथांखौ फोसाबना हरनाय। नाथाय दुखुनांथाव 1,50,000 मादाव 17,000 दासान्दि 17,000ल' थोनहरनो हादों, हरनो हादों। जायनि थाखाय बिथांनि सायाव दा ट्रिटमेन्टआनो स्टप जानानै दं। दा न'खरनि जानानै, थागिबि रायजोनि जानानै जोंबो मोनसे खावलायनाय, न'खरा नागिरनाय बादियै अनसुंथाइ जोंहा हादोरनिफ्राय अनसुला सोरबाफोर दङब्ला बिथांमोना अनसुंथाइ हिसाबै एसे गावनि गोसो माने मोनसे माबाजों गोरबोनि अननायजों आवगायबोनो थाखाय खावलायनाय थाबाय। बेजों लोगोसे थोंजोङै जों थागिबि जोंहा समस्तिनि बिगोमा मानगोनां कृष्ण कमल ताती बिथांनिसिमबो रायजोनि जानानै थोंजों खावलायनाय मोनसे। बेजों लोगोसे हादोरनि हादोरगिरि जोंहा बिथां मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिमबो न'खरनि जानानै मोनसे खेंखायथि, जाहाथे बिथांमोना साफ्रोम मानसिनि सायाव जि बिबान दं, बिरबायग्रा थाबायग्रा रज'ग्रा सानस्रिग्रा मोजोमब्रै जिउमानि सायाव मोनसे सरकारहा जिबायदि बिबान दं, बे बिबाननि आयदायावनो बे निखावरि एकदम माने नेहाथ सोलिनो रोङि, लोगोसे दासान्दियाव नोरजिया बे कमल बर'नि बेलायावबो माबा मोनसे साननानै अननायनि गोरबोनि अननाय बरायगोन, बेखौनो मिजिंथिनानै दिनै बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय। जिहेतु मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, जाय कमल बर' बिथाङा दा हस्पिटालावनो गोबां रांनि आंखालाव जितु बिथाङा भुगिनानै दङ, जायनि जाहोनाव नांगौबायदि मोनसे फाहामथाय, रांखान्थिनि आंखालाव फाहामथाय लागासिनो दं। दा न'खरनि रायजो राजा बा न'खरनि सुबुं आरो रायजो राजा बिथांमोना खावलायदों जे सोरबा अनसुला गोसोनि जाय सुबुं बिथांमोना राङारि मददखौ होनो, बिथांमोनहा हांख्रायदों जे थाइसे थाइनै जा हायो अनसुंथाइ, अनसुला बिथांमोना बिथांमोननिफ्राय माखासे थाइसे थाइनै रां मोनगोन होननानै बिथांमोना आसा खालामदों।